गौपुरनि माखासे दैदेनगिरिफ्रा जे माने माब्लाबाबो थैनोबो गौपुरा बिटिआरआव हाबनाय नङा बेखायनो बिखौ सिमां नुनानै लाब गैया आन्दोलनकारिफोरखौ थाबथा होदों एबसुखौ थाबथा होदों बेबायदि नेताफोरा दिनै बहा दङ मोनसे पलिटिकल डायलग आरो बेबायदि पलिटिकल डायलगा गोदान नङा थांनाय 17 बोसोर आरो बे 3 बोसोर 20 बोसोराव बिथांनिफ्राय बेबायदि पलिटिकल लेक्चारखौ जों गोबां खोनाबाय बे प्रेक्टिकल नङा प्रेक्टिकला जाबाय जे एकर्ड इमप्लिमेन्टेसन एकर्ड मावफुंनायनि थाखाय आरो कागजे कलमे अफिसियेलि सरकारि दलिलासो बुंगोन सोरनिबा राजनितिक बाथ्राजों रावबो माने रं डाइरेक्सनजों थांनाङा आरो राजनितिक व्यक्तिफ्रा राजनितिक डायलग होखायो बेबायदि बाथ्राखौ लानानै बिसास खालामनांगौनि कारन गैया सरकारा राइट ट्रेकआव दङ एबसुआ सरकारखौ राइट ट्रेकआव लाबोनानै खामानि मावनायनि थाखाय जोङो जेब्लाबो नोजोर होबाय थादों बेखायनो सोरबा हाग्रामा महिलारिया बिटिआर नामखौ गाहायाव बोख्लायनो नागिरनाय गोजौआव लांनो नागिरनाय बे बिथांनि पार्सनेल सिन्था आरो मोनसे संबिधानिक मोनसे गणतान्त्रिक देशआव प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार चिफ मिनिस्टारनि नेतृत्वआव माने बाहागो लानायाव जानाय एकर्डआ बियो मोनसे संबिधानिक मर्यादा मोननो थांगासिनो दङ दा बेखायनो बेखौ लानानै जोंहा जेबो साननो गोनां गैया होननानै आं सानो आरो बेफोरबायदि डायलगखौ लानानै गोसोखौ गाज्रि खालामनायनि खुनु बाथ्रा गैया 5 दिननिल' सिट नंलिया बियो गहपुरसिम बा सिमलुगुरिसिम जोंनि टारगेट दङ बिथाङा दिनै सिट जासिगोन आरो लोगोसेनो जाय बिथांमोना इएम बे बिथांमोनाबो गासैबो एरियाखौ कभार खालामनानै गावसोरनि जौगानायनि खामानिखौ जाहाथे गोबाङानो बुंदोंमोन गहपुरनि माखासे दैदेनगिरिफ्रा जे माने माब्लाबाबो थैनोबो गहपुरा बिटिआरआव हाबनाय नङा बेखायनो बिखौ सिमां नुनानै लाब गैया आन्दोलनकारिफोरखौ थाबथा होदों एबसुखौ थाबथा होदों बेबायदि नेताफोरा दिनै बहा दङ दा बेखायनो जोङो सोरखौबा मुं सोनाय सोरखौबा नांलायनाय सोरखौबा गाज्रि बुंनायनिफ्राय जों जानगाराव थानानै माहारिनि जातीय सत्तानि थाखाय माहारिबादनि थाखाय जातिनि जि माने शहीदनि बिनिमयाव 534 मानसिया मुंख्लं जादों 1989 गहपुराव बिथांमोननि शहीदनि मुंख्लंनि जिखिनि लुबैनाय नखरनि लुबैनाय रायजो राजानि लुबैनाय बेखौ मावफुंनांगोन बड'फाया जि गेरेमसा माहारिनि बाथ्रा बुंदोंमोन जि बड'लेण्ड सोमावसारनायनि बाथ्रा बुंदोंमोन बिनिनो दिनै मोनसे फिथाइ 1135 जों मुंख्लंनि फिथाइ एनडिपि बिएलटिनि आन्दोलनाव जायफोरा मुंख्लं जाबाय बिनिनो दिनै मोनसे फिथाइ दा बेखायनो बे बाथ्राफोरखौ लानानै दिनै डिबेट खालामनायनि सम गैया समा जाबाय जे राइट टाइमाव राइट बाथ्रा बुंनानै डिबेट तर्क सावरायनायनि गेजेरजों नेगसिएसन खालामनानै सल्युसन खालामनायनि दिनै टाइम आरो जोङो बे लामाखौनो लानानै दिनै खामानि मावगासिनो एफआरसि ओनसोलनि हा मोननांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो 5000 परियाला हा मोनबाय आद्रा थानाया गहपुर बिश्वनाथ राङापारा जेराव दङ गासिबो हा मोननांगोन न'दुवार जेराव दङ हा मोननांगोन लोगोसेनो 6.3 नि गेजेरजों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जे खामानि हाई स्कुल जा हाई सेकेन्डारि जा एलपि एमइ जि लेभेलाव थाया मानो जेराव थाया मानो सिंगल टिचार जिर' टिचार बेयाव टिचार एपइन्टमेन्ट होनाय स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय बे खामानिनि थाखायबो जोङो सावरायगासिनो दङ एबसु साहित्य सभा आरो मिजिंथिदों जे दिनैनि बे मोनसे हिस्टरिक जि वेलकाम सेरेमनि बेयो अराय गोजोर जागोन आरो फैबाय थानाय समाव मानगोनां गिबि मन्थ्रि आरो दिनै जि बाहागो लादों मानगोनां केबिनेट मन्थ्रि पिजस हाजरिका बिथांमोननि नेतृत्वआव जोङो बिथांमोनखौ नारसिननायनि प्रेसार होनायनि गेजेरजों बिथांमोननि कमिटमेन्टखौ फुलफिल खालामनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावगोन आरो प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार गिबि मन्थ्रि आरो गासै सरकारा गावसोरनि कमिटमेन्टनिफ्राय बारग'नो हाया बारग'नायनि बाथ्रा गैया आरो जेब्लानो बिथांमोना कमिटमेन्टनिफ्राय दोरोदनो नागिरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ राइट ट्रेकआव लाबोनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ टाइम बाउन्ड आरो स्पिडि खालामनांगौनि थाखाय जोङो गोसोखांहोगोन बाथ्रा बुंगोन आरो बेनि थाखाय जोङो वाटसटक बायदि नोजोर होनानै जों खामानि मावबाय थागोन आं बेखिनि बाथ्राखौनो स्पष्ट दिनैनि दिननिफ्राय आरो दिनै जिहेतु पाब्लिकलि राजुआ घोषणा होबाय आरो अट'मेटिकेलि जोंनियाव नटिफिकेसननि लिस्टआ राज्यपालनि अफिसनिफ्राय साननैसोनि गेजेराव बियो फोसावजागोन आरो फोसावनाय लोगो लोगोनो अफिसियेलि जि एरिया इनक्लुजनाव फैबाय बे एरियाखौ बिटिआर होननानै दिनै बुंनो हानायनि अधिकार क्षमताखौ जों मोनगोन प्रमद बर' बिथाङा दिनै संकसनिफ्राय 5 दिननिल' सिट नंलिया बियो गहपुरसिम बा सिमलुगुरिसिम जोंनि जि टारगेट दङ बिनि बिथाङा दिनै सिट जासिगोन आरो लोगोसेनो
जाय बिथांमोना EM बे बिथांमोनाबो गासैबो एरियाखौ कभार खालामनानै गावसोरनि जौगानायनि खामानिखौ जाहाथे फैगोन बोसोरनिफ्राय 2023-24 जि फाइनान्सियेल बाजेटनिफ्राय लानानै बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावो MLA सरकारनि जौगानायनि आसननि थाखाय बेयाव खामानि मावगोन आरो आङो मिथिनो मोनदों मानगोनां प्रमद बर' बिथाङा आंनो बुंदों जे गहपुराव BTR सरकारनिफ्राय दिनै अडिट'रियाम आरो माने स्कुलाव दिनै अनसुंथाइ फोसावनानै गालांदों जाहाथे थोंजोङै BTRनि जिखिनि माने जिखिनि राङारि बाजेट बे बाजेटनिफ्राय बिथाङा मावफुंनो थाखाय दिनै राजौआबाबो फोसावगोन होननानै बिथाङा आंनो मिथिहोदों गोजोन्थों। BTRआव टेट एपइन्टमेन्ट जानांगौ बेनि थाखाय जों दाबि होदों SIU एप्रुभेलनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो आसामाव टेट एपइन्टमेन्ट जानांगौनि थाखायबो जों सरकारजों रायज्लायदों गोख्रैनो टेट एपइन्टमेन्टनि जि मोनसे रिक्रुटमेन्ट प्रसेस बियो क्लियारलि ओंखारगोन आरो बिनि थाखाय जोङो जिखिनि पर्यायाव रायज्लायनांगौ जों बेखौ मावलांगोन बे जाबाय मोनसे पलिटिकेल डायलग आरो बेबायदि पलिटिकेल डायलगा गोदान नङा थांनाय 17 बोसोर आरो बे 3 बोसोर 20 बोसोराव बिथांनिफ्राय बेबायदि पलिटिकेल लेक्चारखौ जों गोबां खोनाबाय बे प्रेक्टिकेल नङा प्रेक्टिकेला जाबाय जे एकर्ड इमप्लिमेन्टेसन एकर्ड मावफुंनायनि थाखाय आरो कागजे कलमे अफिसियेलि सरकारि दलिलासो बुंगोन सोरनिबा राजनितिक बाथ्राजों रावबो माने रं डाइरेक्सनजों थांनाङा आरो राजनितिक व्यक्तिफ्रा राजनितिक डायलग होखायो बेबायदि बाथ्राखौ लानानै बिसास खालामनांगौनि कारन गैया सरकारा राइट ट्रेकआव दङ एबसुआ सरकारखौ राइट ट्रेकआव लाबोनानै खामानि मावनायनि थाखाय जोङो जेब्लाबो नोजोर होबाय थादों बेखायनो सोरबा हाग्रामा महिलारिया BTR नामखौ गाहायाव बोख्लायनो नागिरनाय गोजौआव लांनो नागिरनाय बे बिथांनि पार्सनेल सिन्ता आरो मोनसे संबिधानिक मोनसे गणतान्त्रिक देशाव प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार चिफ मिनिस्टारनि नेतृत्वआव माने बाहागो लानायाव जानाय एकर्डआ बेयो मोनसे संबिधानिक मर्यादा मोननो थांगासिनो दङ दा बेखायनो बेखौ लानानै जोंहा जेबो साननो गोनां गैया होननानै आं सानो आरो बेफोरबायदि डायलगखौ लानानै गोसोखौ गाज्रि खालामनायनि खुनु बाथ्रा गैया बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-लाइन अरा भेरना आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव